जोंनि जिउआव मा जाथाय जागोन, जोंनि जिउआ बबेयाव थांनानै थुंगेहैगोन बेखौ गसाइया गासैबो फारि फारि लिरनानै हरजोबखादों। मोनसे जोबोर गिदिर हाग्रायाव रुपाथि मुंनि मासे दाउ थायोमोन। बिनि बासाया बिफांनि गोजौआवमोन। गावनि बिदैखौ बजबना दुंबुर उन्दुना दं। साननैसो उनाव बिदैनिफ्राय फिसा ओंखारनो सम जाबाय। नाथाय बे समावनो मोनसे गोमोथाव जाथाय जाबाय। हरखाब बिदैया गाहायाव गोग्लैलांबाय। बिदैखौ नुनानै दाउआबो थाबनो बिदैखौ हमखांना लायो। हा, बे बिदैया मानो एथ'ग्राब गिलिर जाखो? जेने तेने लाबोनो हाबाय दे। नाथाय आं बे बाथ्राखौ बुजियासै, माबोरै बिदैया हारसिंनो गोग्लैखो? मानसिनि गथ', बियो माबोरै मोनफैखो बेयाव? आरो आंनि बिदैया बोरो? बे मानसि फिसाया आंनि बिदैनिफ्रायथ' ओंखाराखै। जाया, बिदि जानो हाया। दाउनि बिदैयाव मानसिनि गथ'आ माबोरै थानो हागोन? बियो जानो हाया, बियो सम्भब नङा। बे संसाराव गासैबो सम्भब दं रुपाथि। देबि आइ, आंनि खुलुमनायखौ नाजावदो आइ। जेब्लायबो आलो गोजोन मोनजाथों। आइ, बेफोर मा माया गेलेनाय? आंनि बिदैनिफ्राय माबोरै मानसिनि गथ' उजिखो? आंनि असे फिसाया बबेयाव थांखो? नों जिंगासिनो नाङा रुपाथि। नोंनि फिसाया जेरावबो थाङाखै। नोंनि फिसाया नोंनि मेगन सेरावनो दं। नाथाय बोरो? आं नुवासैनो। बेनो नोंनि आंगो फिसाया। नाथाय आइ, बे मानसिनि गथ'आ माबोरै आंनि गथ' जागोन? आंनि बिदैया एथ'ग्राब गिदिर नङामोन। रुपाथि, नोंनि बिदैयाव सिगांनिफ्रायनो सासे मानसिनि गथ'आ दंखायोमोन। बे गथ'खौ नोंनि फिसा महरैसो बे बुहुमाव फाथायहरदों। सोरजिगिरिनि बे सोरजिनायखौ आजावनांगोन नों रुपाथि। जानो हागौ सोरजिगिरिनि बे सोरजिनायाव माबाफोर बाथ्रा थाखोमानानै दं। बेनिखायनो नों बेखौ गनायनो नांगोन। नाथाय आं सासे मानसिनि गथ'खौ माबोरै गनायगोन? माबोरै खांगोन? माबोरै फेदेरगोन, फोलावगोन? आरो सानसे बेलासि जुदि बे गथ'आ आंखौनो जानो ओंखारोब्ला आं बिदियाव मा खालामगोन? बिदि माब्लाबाबो जानाय नङा रुपाथि। नों जिंगासिनो नाङा। नों इसोरनि सोरजिनायनि सायाव फोथाया नामा? नों आंखौ फोथाया नामा? नङा आइ, आंनि ओंथिया बे नङामोन। जागोन दे आइ, आं बिखौ गावनि फिसा महरै गनायगोन। नाथाय आं बिखौ मा जाहोगोन? माबोरै खैफोदनिफ्राय रैखा खालामगोन? माबोरै फेदेरगोन, फोलावगोन? नों बिनि जिंगासिनो नाङा रुपाथि। आं नोंनो ओरैबायदि गोहो होगोन जायनि उनाव नों बिखौ बिरनानै लाबथिंनो हागोन, खेबखांना थिखांनो हागोन। आरो नों जा आदारखौ बुथुमनो हागोन बिखौ जाहोब्लानो बे गथ'हा उदै बुंगोन। साबायखर आइ। मा गोमोथाव जाखो बिलाय? नाथाय बेनो इसोरनि गोसोब्ला आं खांगोन बे गथ'खौ। बिदिनो जामारनोसै। रुपाथि दाउआ गथ'खौ खांनो लायो। बियो बिफांनि गोजौआव जोबोर गिदिर बासा बानायनायसै आरो गथ'खौ गोजौ बासायाव लानानै थांनायसै। नै रुपाथि, मा खालामबाय थाखो? नै, बाबुखौ उन्दुहोबाय थादों। बिनिफ्राय रुपाथि, बे मानसि गथ'खौ नोंनो खांनो सानबाय नामा? आंथ' गिनायसो मोनबायहाय। माखौ गिनांगौ जाखो? गावनि गथ'खौ सोरबा गियो नामा? मा बिथिंनिफ्राय नायनानै नोंनि गथ' बायदि नाङो? मानसिनि गथ'आखि दाउनि फिसा जायो बि? नोंनो आं मोनसे बोसोन होनि, नों बे गथ'खौ दानो बे बिफांनिफ्राय गारहरखादो, नङाबा उनाव देरबा नोंखौनो जागोन। दांदुलि, नों बेफोरखौ मा बाथ्रा बुंदों? नोंहा आंनि गथ'नि सायाव बिदि बुंनो जेबो मोन्थाय गैया।
नुबायना नुबाय मोजां बाथ्रा बुंबा गाज्रि मोनो थुदोहाय सनाथि जोंहा थांसै जांदुलि आब' नोंहा थांग्रोदो आं दा दसे उनाव थांगोन औ नोंलाय बबाव थांनो गाहाय बिलोगोखौनो मोनबाय नालाय नोंसोर सानैबो एखेथारहाय मुङाबो मिलायथारो सनाथि रुफाथि मा खालामो खालामदोहाय उनाव जाजाबासो मिथिगोन आब' रुफाथि बे दांदुलि आब'नि बाथ्राखौ गाज्रि मोननो नाङा नोंथ' मिथिखायो माथो बिनि आखला माबायदि औ आं मिथिखायो थेवबो मालायनि सायाव बिदि बुंनाया मोजां नङा बिनिफ्राय आब' बे बाबु फिसानि उदैखौ माबोरै बुंहोयो बेनोथ' गोबां गाइखेर नांगौ जायो आंनि माबाफोर मदद नांगौब्ला बुंबानो जाबाय दासिमहालागैथ' जेबो उसुबिदा जायाखै बिनानाव जागोन दे माब्लाबाफोर मदद नांगौ जायोब्ला थारैनो बुंगोन आं दे बिदिब्लालाय थांदो नोंनि जेब्लानो फैनो गोसो जायो अब्लानो फैबानो जाबाय दे आब' बिदिब्ला नोंहा थादो आं थांनोसै माब्लाबा फैबावगोन आं रुफाथि दाउआ गथ'नो जाहोनो गाइखेर लानानै फैयो आरो गथ'नो गाइखेर दौवो रुफाथि दाउआ सानसेयाव जा जेसेबां जाहोनो हायो बिजोंनो देबिया बुंलांनाय बायदि गथ'नि उदैया बुंनानै थायो रुफाथि दाउआ गावनि गथ'नि मुंखौ दैमालु दोननायसै बिदिनो साननैसो बारलाङो नाथाय सानसेखालि हरखाब जोबोर गिदिर बारहुंखा अखा फैयो लोगोसे सारअन्थाइबो गावबाय थायो बे समाव रुफाथि दाउआ बासायाव गैयामोन जोबोर गोबारै बार बारनायजों रुफाथिनि बासाया दालाय बायनानै हायाव सिरिनो लायो लोगोसे गथ'आबो गोग्लैलांबाय थायो बे समावनो ग्रोब रुफाथि दाउआ नुफैयो गावनि फिसाया गोग्लैलांगासिनो अब्ला बियो गोख्रैनो बिरनानै गथ'खौ खेबखांना रैखा खालामना बिरनानै लानानै थाङो आंनि बासाया बायलांबाय दानि आं बे गथ'खौ लानानै अखा बांखा बबेयाव थांबावगोन आं बै हाग्रायाव आरो माब्लाबाबो थांफिनला बोसोरफ्रोमबो बिदिनो अखा बारहुंखा फैबाय थायो बिदियाव आंनि गथ'आ थानो हानाय नङा बिनिखायनो आं गुबुन जायगा नागिरनांसिगोन गोदान बासा बानायनो रुफाथि दाउआ गोजाम जायगाखौ गारनानै गोदान जायगा नागिरनानै बिरलाङो सानसे बिरनायनि उनाव बियो धोरोम नोगोर मुंनि गंसे रायजोनि हाग्रायाव मोनहैयो हाग्रायाव हाबनानै नुयो फांसे गोजौ बिफां सायाव गंसे न' दं रुफाथिया बै न'आवनो थांनायसै आरो बै न'खौ गावनि न' बानायना लानायसै बिदिनो समफोरा खोन्दो खोन्दो थाङो 10 बोसोर बारलाङो दैमालु बबेयाव थांनो नागिरदों नों आं थाइजौ लायनो थांनो नागिरदों जोबोद गोमोन गोमोन थाइजौ मोननानै दंनो आंबो जाबोगोन आरो आइनि थाखायबो लांगोन दैमालु आंखौबो लांफालाय नोंजों आइया आंखौ हारसिङै हाग्रानि बिथिंजाय थांनोनो होआ आं बै बिफांनि थाइजौखौ खेबसेबो जाफेराखै आंबो बै बिफांनि थाइजौखौ जानो लुबैदों नोंजों थांदों बुंब्ला आइया जेबो बुंनाय नङा जागोन दे नों आंजों थांफानो हागोन बिनिफ्राय राखेब नोंनि आइया नोंखौ मानो थांनो होआ मालाय गोबां दाउफ्रा बै बिफांनि थाइजौखौ मोनजाजोब्बाय नोंहासो दाबो मोनजायाखै आइया बुङो हाग्रानि बिथिं खोन्दोआव मानसि फैबाय थायोनो बिथिंजाय जोबोद खैफोद दंनो आरो आं दासो बिरनो सोलोंहांदों बिनिखायनो मानसि नाथाय मानसिया मा जिराद आंथ' दिनैसिम बिदि सोदोबखौनो खोनाफेराखै नों मिथियो नामा राखेब मानसिया मा जिराद आं नुफेराखै दिनैसिम आइखौ बुंनायल' खोनादों आं खोनादों मानसियानो जोंबायदि दाउखौ सावनानै जायोनो अब्लाथ' बिसोर जोबोर गाज्रि नोंनि आइया थार बाथ्राखौनो बुंदों राखेब जों सानैबो साबधानै थानो नांगोन नाथाय साबधानै माबोरै थानो जोंथ' मानसिखौनो सिनाया दैमालु आरो राखेबा दानिया थाइजौ हाननो लानायसै दैमालुआ थाइजौखौ खायै खायै हायाव गारहरबाय थादों ओइ बांबुलु नों मानो जोंनि थाइजौखौ लानो नागिरदों जोंसो बेसेबा खस्थ' खालामनानै हानदों नों गावबागाव हानना लानो हाया नामा
गावहासो खस्थ' खालामलायबायनो माथो दैमालुआसो गासै हानजोबदों नोंलाय माथो थाइसेबो हाननोनो हायाखै थाइजौ हानाखैबा मा जागोन आं लोगोसे थाफादोंथ' लानो हो राखेब बांबुलुनोबो नों लानो हागोन बांबुलु नों थाइनै लानानै थां नुबायना राखेब दैमालुआनो आंखौ लानो होबाय दानिया नों मा बुंनो हाबावगोन दैमालु बे बांबुलुनो नों मानो थाइजौ हरखो जेबो नङा राखेब बयबो जानांगौ आरो जों गोबां थाइजौ हानखादों माथो जोङो बेनो थोजासेखा दे दानिया आंखौ बेखौ बुथुमनायाव मदद खालाम आंबो थाइजौ मोनगोन नामा नों सोर बेयाव बबेनिफ्राय फैदों आंनि मुङा जुगामि आं बै रायजोनि राजखुंग्रि राजखुंग्रि बेयो मा जिराद बियो जेबो जिराद नङा राजखुंग्रिखौ राजानि फिसाजोखौ बुङो आं धोरोम नोगोर रायजोनि राजा जोंदावनि फिसाजो दानिया बे राजायाबा मा जाखो नों थारैनो जोबोर जाम्बामार बिनिखायनो राजा रानि राजखुंग्रिया सोर मिथियाखै नों सासे राजखुंग्रिखौ सनमान लायासै बिनि थाखाय आं नोंखौ साजा होनो हायो नाथाय नों बिनि बागै जेबोखौनो मिथिया बिनिखायनो नोंखौ निमाहा होबाय आं दानिया बुंदो नोंनिया मा मुं आंनि मुंखौ दैमालु बुङो अ नोंनि मुङा दैमालु दैमालु बे थाइजौफोरखौ नोंनो हानदों नामा औ आंनो हानदों नों लानो हागोन र' नोंनो आं जोबोर गोमोन मोजां मोजां थाइजौखौ नागिरना होनो जोबोर साबायखर दैमालु बिनिफ्राय नोंनि न'आ बबेयाव नों बे हाग्रायाव सोरजों फैदों नोंनि आइ आफा सोरजों फैदों आं बेयाव आंनि लोगो राखेबजों फैदों नोंखौ फैनाय नुनानै बबेयाव थाखोमाहैखोथाय आरो आंनि न'आ बे हाग्रायावनो फांसे जोबोर गिदिर गोजौ बिफां सायाव बेयावनो आं आइजों थायो मा नोंनि न'आ बिफां सायाव आंखौ आइयासो सल' खिन्थाबाय थायोमोन बिफां सायाव न' थायो होननानै अब्ला बे बाथ्राया थारैनो सैथोमारसो दैमालु आं नोंनि न'खौ नायनो हागोन ना आं दिनैसिम बिफां सानि न' नुफेराखै औ थारैनो नायनो हागोन नाथाय नों जोंहानि न'आव गाखोलांनो हानाय नङा जोबोद गोजौ जेबो नङा आं गाहायनिफ्रायनो नायगोन थौ दानो थांनोसै दानो थांगोन रथ' बिदिब्ला आं बे थाइजौफोरखौ बुथुमग्रोनि राजखुंग्रि जुगामि बबेयाव दं नोंथाङा राजखुंग्रि जुगामि गोख्रै फैदो दैमालु आं दिनै नोंनि न'खौ नायनो थांनो हानाय नंला आंखौ लिंहरबाय आं दायो थांनो नांसिगोन आरो माब्लाबा बेयाव फैबा आं नोंनि न'खौ नायनो फैगोन जोंनि राजमेहला जोबोर गोजानाव आफाया बे अरनाव मोनफ्रोमबो दानावनो मैहुर खालामनो फैयो बेनिखायनो फैनाय दानाव आंबो फैफाना नोंनि न'खौ नाहैगोन जागोन दे बिदिब्ला नाथाय नोंबा माब्ला फैगोन नों फैनायखौ माबोरै मिथिगोन आं फैगौ दाननि दिनैनि खालारावनो आं फैगोन नों आंखौ बे जायगायावनो नेबाय था राजखुंग्रि जुगामि बबेयाव दं नोंथाङा राजखुंग्रि जुगामि गोख्रै फैदो राजखुंग्रि जुगामि बबेयाव दं नोंथाङा राजखुंग्रि जुगामि गोख्रै फैदो राजखुंग्रि नोंथांखौ बेसेबा गोबावनिफ्राय नागिरबाय थादोंमोन जों बबेयाव थांदोंमोन नोंथाङा महाराजाया नागिरबाय थादों थ'दो थांनायनि सम जाबाय आं थाइजौसो लानो थांदोंमोन थ'दो थौ सोरमोन बे दैमालु नों सिनायो नामा सिनाया सोरबा राजानि फिसाजो राजखुंग्रिनो मुङा जुगामिनो जोंहानि न'खौ नायहैनो नागिरदोंमोन नाथाय दिनै थांनांबाय फैगौ दानाव आरोबाव फैबावगोननो थौ जोंहाबो थांनोसै आयै मानसिफ्रा जों बायदिखौ सावनानै जायोनो माथो बे बाथ्राया नंमारगौ नामा आयै
नोंनो बेफोरबायदि बाथ्राखौ सोर खिन्थाखो दैमालु? राखेबासो बुंनो आंनो बिखौ गावनि आइया बुंदोंनो मानसिफ्रा थारैनो जोबोर गाज्रि थामारो नामा आयै नाथाय आयै मानसिफ्रा माबायदि महरनि आंथ' दिनैसिम मानसि नुफेराखैनो नोंनो आं माबोरै खिन्थानो दैमालु नोंबो सासे मानसियानो होननानै गासै मानसिया एखे थाजोबा दैमालु खायसे मानसिफ्रा जोंनो आदार होयो जोंखौ फियो जोंखौ अनोबो बिनिफ्राय आयै राजा राजखुंग्रि बेफोर मा जिराद राजा राजखुंग्रि बेफोर जिराद नङा बिमुंसो राजाया गंसे रायजोनि बयनिख्रुइबो देरसिन गासै रायजोखौ बे राजायानो सामलायो राजाया जोबोर गोहो गोरा जायो आरो राजखुंग्रिया जाबाय राजानि फिसाजो बुजिबायना दैमालु बिदिब्ला आंबो देरनानै राजा जागोन नाथाय राजा माबोरै जायो राजा जानोब्ला मोजां मोजां खामानि मावनांगोन जा बाथ्रा बुङो बेखौनो मावनो हानाय जानांगोन आरो माब्लाबाबो थगायै जानो नांगोन अब्लासो नों राजा जानो हागोन नोंबो राजा जानो लुबैदोंब्ला आं बुंनाय बाथ्राखौ गोसोआव लाखि जाबाय दे जाबाय जोबोर हर जाबाय दानिया उन्दुदो आंबो उन्दुनोसै दैमालुआ देरनानै राजा जानो लुबैनायसै आरो बिमानि बुंनाय गासै बाथ्राखौ गोसोआव माब्लाबाबो बावै बायदि गोसोआव लाखिनायसै ओजों फैयै फैयै दान मोनसे माब्ला थांखो मिथि मोनासै आरो दैमालुआथ' गोसोआव दंखायो राजखुंग्रि जुगामिया फैगोन बुंखादोंमोन बे खालारा दिनैनो बिनिखायनो दैमालुआ जाय जायगायाव लोगो मोन्दोंमोन बै जायगायावनो थांनानै नेबाय थाहैनायसै नाथाय नेयोसो नेयो राजखुंग्रिया फैया आरोबाव मोनसे दान फैबाय बे दानावबो बै खालार खालिनो बिफां सिङाव नेहैयो नाथाय बे खालारावबो राजखुंग्रिया फैयासै राजखुंग्रि जुगामियाथ' बुंदोंमोन मोनफ्रोमबो दानाव बे खालारावनो फैयो बिदिब्ला बियो दिनैबो मानो फैयासै दान मोननै जाबाय बि फैयैया आंथ' बुंखादोंमोन बिनो आंनि न'खौ दिन्थिगोन होनना बे खेबाव फैयासै आरो फैगौ दानाव फैनो हागौ बिनिखायनो आं मोनफ्रोमबो दानाव बेयाव फैनांगोन नङाब्ला राजखुंग्रिया आंखौ फैनानै लोगो मोनाब्ला बिफां सानि न' नायनो आसा थागोन दैमालुआ बिदिनो सानबाय जेब्ला बिदिनो खालाममारनायसै मोनफ्रोमबो दानाव बै खालार खालि दैमालुआ राजखुंग्रि जुगामिखौ नेबाय थायो बिदिनो बोसोरबा बारलांबाय थेवबो दैमालुआ राजखुंग्रिखौ नेबाय थायो दानिया 10 बोसोर बारलांबाय दासिमबो दैमालुआ नेबाय थायो नाथाय राजखुंग्रिया थांनाय 10 बोसोराव खेबसेबो फैयासै बे थांनाय 10 बोसोरावनो दैमालुनि बिमा रुपाथियाबो थैनानै थाङो दानिया दैमालुआ 20 बोसोरनि सासे जांगिला सेंग्रा जाबाय राजखुंग्रि जुगामिया दिनैबो फैनाय नंला खोमा 10 बोसोर जालायलांबाय नाथाय दिनैसिम सानसेबो फैयासै बियो बेसेबां नेबाय थाबावनो नेयै नेयै बालायलांबाय आं दिनैबो राजखुंग्रि जुगामिया फैयासै नामा